कसुगावनि जलेश्वरीयावबो सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंनो साखाफारा जादों 49थि श्री श्री बिमा लक्ष्मी फुजा। अखानायबानो फैगासिनो श्री श्री बिमा लक्ष्मी फुजा। गोहोनि बिमा दुर्गा फुजानि उनाव फैगौ बिमा लक्ष्मी फुजा। हादरजों लोगोसे रायजोनि दाब दाब खना खनला थावनियाव खुंफुंनो साखाफारा। फैगौ 29 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 30 अक्ट'बरसिम सानब्रैनि हाबाफारि लानानै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कसुगावनि जलेश्वरी गामिनि बिमा लक्ष्मी मन्दिराव लक्ष्मी फुजाखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय सुबुंनि होंगो दोंगो खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव आङो जोंनि जलेश्वरी फुजा कमिटिनिफ्राय जानानै बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय आरो बेयाव जोंहा आर'नाइ रादाबनि मानगोनां बुथुमगिरि बिथांमोननिसिमबो साबायखर जासिबाय। जोङो गाबोननिफ्राय जोंनि थांनाय बोसोर बायदि जोङो देग्लायबो मोजाङै मोजां फुजाखौ खुंफुंनो थाखाय जों थाब थियारि जाबाय। मानोना जोंनि खामानिफ्रा माखासे आद्रा दंबावो, हयथ' जोङो दा मोनानि गेजेरावनो जोङो कमप्लिट खालामगोन आरो गाबोन मोनाबिलि समाव जोङो जोंनि श्री श्री बिमा लक्ष्मी फुजाखौ जोङो जोंनि साखाथि बाजारनि स्थाइ मन्दिरनिफ्राय लाबोनानै जोंनि बे गेवलां फोथाराव जोङो लाबोनानै जोङो खुलुमनो थाखाय जों साखाफारा जानानै थाबाय। जोङो बे समाव जों सानथामनि हाबाफारि लादों। 29, 30, 31 मा हाबाफारि दं? बे हाबाफारिया जोंहा माखासे प्रग्राम माने सिटिं जाखाजोब्बाय। बेयाव जोङो माखासे जोंहा मोजां जोंनि लक्ष्मी फुजानि बा जोंनि फुजानि सोमोन्दो बुंनो गोरों माखासे जोंहा आलासिफोर दंफैखासै आरो बे समाव जेब्ला गेवलां मेल जागोन जोङो 31 थारिखखालि जोङो गोबां माखासे जोंहा हारिमुनि मोजां गान खनगिरि बिथांमोन फैगोन। बेनि थाखाय आङो बे समाव जोंनि फुजा खुंफुं आफादनिफ्राय मिथिहरबाय रायजो राजाफोरखौ जोङो जाहाथे फैनानै बयबो लैहोर फैनानै जाहाथे मोजाङै मोजां जोंनि श्री श्री बिमा लक्ष्मी फुजा जलायस्रियाव जानाय बेयाव फैनानै जाहाथे बयबो जोंखौ सापर्ट खालामफैयो, मदद खालामफैयो। बिनि थाखाय आङो बयखौबो गुरै खावलायहरबाय। खुंगा देग्लाय 49थि जानानै थांबाय। फैगोन बोसोरावनो जोंहा माने 50 बोसोर जानो थांगासिनो दङ। बे समाव जोङो फैगौ माने गल्डेन जुबलि बेखौ जोङो देग्लाय बोसोरनिफ्राय आरो साबसिन जोङो खालामनो थाखाय जोङो साखाफारा जानानै दङ। मेथाइ खनगिरि हिसाबै जोंहा माखासे गोबां मोजां आर्टिस्टफोर दंखायो। दा बेयावहाय आङो सायख'जानाय जोंहा मानगोनां कमेडियान जोंनि लकेलनिनो जा प्रेक्टिकेल नार्जारि बिथांखौ जोङो जोंनि जलायस्रि फुजा कमिटिया बेखौ हांख्रायहरनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंहा माखासे मोजां एक्टरफोर आरो गान खनग्रा जा दंदेरबावो जों बिसोरखौबो गासिबो हांख्रायनानै लाबोनाय जागोन। 31 थारिख खालि जोङो बिथां प्रेक्टिकेल आरो जोंहा माखासे मोजां आर्टिस्टफोरखौ जों लेंहरनो थाखाय साखाफारा जानानै थाबाय। खुलुमबाय। जोंनि बर'फोराव नायगिरि रायजो राजाफोरनिसिम बे समाव मोनाबिलिनि गाहाम हामलायथिनाय बावहरबाय। जोंहा गाबोननिफ्राय लानानै 28, 29, 30 आरो 31 बे जोंनि जलायस्रि श्री श्री बिमा लोक्षि फुजाया जानो थांगासिनो दं आरो जोंनि दिनैनि बे हाबाफारिनि जे खामानिफोर बेयो जोंना 100आव 90% जाजोबबाय आरो गाबोननि गेजेरावनो जों कमप्लिट खालामगोन। आरो बे समाव आङो मोनसे गुरै खावलायो साफ्रोमबो जोंनि जलायस्रि ओनसोलनि एबा दाब जायगानि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बे जोंनि नैबे श्री श्री बिमा लोक्षि फुजानि जे फुजायाव साफ्रोमबो आशीर्बाद होफैनानै एबा मदद होफैनो थाखाय आङो जोंनि खुंफुं आफादनि जानानै आङो गुरै खावलायनाय जाहैबाय। जोंहा दं हाबाफारि हिसाबै जोंहा 29निफ्राय जोंहा रबिबारनिफ्राय जोंहा बाव हारिमु बादायलायनाय दङ आरो जों हारिमु बादायलायनाया जोंना 29 आरो 30 बाव जोङो साननैनि हाबाफारिखौ जों हारिमु बादायलायनाय लागोन आरो 31 अक्ट'बराव जोंहा आर्टिस्टफोर लेंहरजानाय दंखायो बिथांमोनखौ जोङो लेंहरनाय जागोन आरो हारिमु मोनाबिलियाव बाहाय जोंहा बाहागो लाफैगोन जोंनिनो दानि जाखांफुनाय बा कमेडियान मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारिया बाहागो लाफैगोन आरो माखासे जोंहा कन्टेक्टआव दङ दाबो जों कनफार्म खालामथ'वाखै आरो